मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथां रिंजय बर' आदा बिथां बिक्रम दैमारि आदा बिथां कास्टम बसुमतारी आदा बिथां प्रहलाद ब्रह्म बिथां मानाव गेदेर रंजन दैमारि बिथांखौ जुदि इलेक्शननि सिगाङाव नोंथांमोना दिहुननो हायोब्ला जिन्दगियाव आं राजनितिखौनो खामा। हेलौ खुलुमबाय बयखौबो नैबे मोनाबिलि समावहाय गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो हामबाय जासिहरो। रंगुल बर'नि अनगा UPPL दोलोआवहाय मेडियानि गेजेरजों काउन्टार होनाय सोंखारिनाय जे खालामगासिनो दं बिथाङा बेनि अनगा आरो रावबो गैबावला नामा? मानो होनदों आं बेखौ जिहेतु बिथाङा अखानायब्लानो सोरबा नङा सोरबा सासेखौ टारगेट खालामनानै थाखायो। हयथ' बिथाङा सिमां नुलायो खोमा। दा साननैसो रिन्जय आदा, दिनै आं नुलायबाय मोनसे बिक्रम दैमारिनि TCLCC नि जे गारियावहाय नाम्बार प्लेट नेम प्लेट लानायखौहाय लानानै बिथाङा मोनसे इस्यु बानायलायबाय। दा बिथाङा पावार मोनदों, स्टेटास मोनदों, बिथाङा जेरैबायदि मावदों ओरैबायदि बिथाङा दिनैनि समावहाय स्टेटासखौ मोनबाय। दा बेवहाय नोंहा अपोजिसनाव थानानै बेखौ खर' सानांगौ मा दं? पलिटिकेलि बे मोनसे डिबेट खालामथावना बाथ्रायानो नङा। नोंथाङा सावरायनोब्ला जाखिनि खामानि मावनो होनानै थांखि लादों BPF हान्जा हिसाबै मावफुंजोबनो हागोन ना हाया? रायजोआ मुलाम्फा जागोन ना जाया? मावमारगोन ना मावमारा? आरो दिनैसिमहालागै बेसेबां दान जाखो? बेखिनि दानावहाय बेसेबांखिनि खामानि मावनाया थारैनो बे खम समनि गेजेराव पसिबिलिटि दङ? बेफोरबायदि प्रेक्टिकेल खोथाखौहाय डिबेट खालामजायो बा पाब्लिकफोरनोबो इनफरमेसनखौ हरजायो जे दिनै दान मोनब्रैयाव मोनबा गेरेन्टिडा दिनै एक्चुअल महर मोननो थांगासिनो दं। आरो बावैसो समनि गेजेरावनो जोङो नुगासिनो दं गोबां माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोरनिहाय अन्थाइ खाम्फा बेखेवनाय बायदि बायदि जागासिनो दं। बेफोरखौबो हाइलाइट खालामना होबा, नंगौखौ हाइलाइट खालामना होबा हयथ' पाब्लिकआबो नंगौ दे रंगुलाबो माबा मोनसे पइन्टखौ लानानै सैथो बाथ्रा बुंदों होननानै गनायजाथावना जागौमोन। नाथाय उफाय गैया। जोंबो मिथियो, रायजो राजाफ्राव मिथिखायो MLA बिसायख'थिया बारा सम गैला। जिहेतु काउन्सिलावहाय जोबोद गाज्रियै ट्रेक्टरा अभार स्पिडनि थाखाय बेलथायबाय। ओरैबायदि बियो ट्रेक्टरखौ जरै सालायगासिनो दं। स्पिड अभार स्पिडआव प्रमद बर'आ ट्रेक्टरखौ सालायदों। ट्रेक्टरा मोनसे लिमिट थायो। ट्रेक्टर এটা লিমিট থাকে। 50 ডিগ্রির বেশি ট্রেক্টরে চলাব নোৱাৰে। ট্রেক্টর হয় হাল বোৱাই ট্রেক্টরেদি আৰু ট্ৰেলাৰ লগাই পেলাই বালি পাত্তৰ বই বস্তু বজাৰত লৈ যাবৰ কাৰণে ট্রেক্টরে ভাল, এই কথাটো ঠিক। কিন্তু ট্রেক্টরক প্রমোদ বড়ই যেনেকি স্পিডত চলাইছে, এই স্পিডটো কয় অভার স্পিড। অভার স্পিড কৰি পেলাই যদি আন গাড়ীবিলাকক যদি ওভাৰটেক কৰি যদি যায়, পিছত কি হয়? बांद्राय स्पिडआव बे ट्रेक्टरखौ सालायनाया थाङै बे ट्रेक्टरा मा जाहैगोन रायजोफोर? बे ट्रेक्टरा खुन्थिंनो बावला। आरो बै ट्रेक्टराव गाखोग्रा नोंथांमोन बायदि बै ट्रेलारावसो गाखोफाना फैदोंमोन। लांगाब लुंगाब गासिबो लुंख्रेंजोब्बाय। बेखौ जों बुजिबाय। खिन्थु जाथावि जिनिसफोरखौ लानानै रायजो राजाफोरनो निजेनि माने मा होनो, निजेखौनो निजे माने मूर्खनि परिचयखौ होना लानाय बायदि नुहुरदों। बाखि TCLCC नि नेम प्लेट गारियाव लानाय लायि बे मोनसे सोरनिबा लाब लसनि बाथ्रा गैया बेवहाय। आरो जिहेतु रायजो राजाफ्रा थांनाय BTC इलेक्शनाव जाबायदि मेन्डेट होदों आरो जायनि जाहोनाव UPPL गभर्नमेन्टखौ
17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय BPF खौ दोनथ'नानै UPPL खौ एसेब्लाबो सापर्ट होदोंमोन थेवबो मोनसे बिराद गिदिर मुङानो बेसेबांबा गिदिर आसामनिफ्रायबो सायावनो नर्थ इस्टनिबो सायाव बिटिआरआ मुङानो बेसेबांबा गोजौखा जोंनिया हारसिङैनो मोनसे रिजन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बियो बेसेबांबा गोजौ दिनै मुलुगनि गिदिर गिदिर स्कलारफोरा बुंदों मुं नायगिरै ओरैबायदि मोनसे मुं होनो गोनां जाबाय जि मुङानिखि आसामखौबो बारनानै थांबाय रिजन जाहैबाय बियो बिटिआरआ मुङानो बेसेबांबा बे सुक्तिखौ खालामनानै लाबोदोंमोनब्ला रायजो राजाफोरा जा मेन्डेट होदोंमोन 2020 मायथाइयाव साबैसे देरहादोंमोनलाय UPPL निफ्राय मात्र 12 जन बेबो थारैनो जाथिनि मोजां मावनो होननानै सानमारदोंमोनब्ला मोन्नैबो रिजनेल पार्टिनि गेजेरावनो सरकारखौ बै समावनो दानो हायोमोन BPF आ 17था UPPL आ 12था मैक्सिमाम एब्सोल्युट मेजरिटी बै 2020 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम बे हयथ' माबा मोनसे मिलामिसि जाबाय थानो हागौमोन खिन्थु नङा गुबुनासो आंगोसिन जायो होननाया दा प्रमद रंगुलखौ दोनथ'नोसै आङो रंगुला मानसिया एसे माबा जाबाय मेन्टेलि आनफिट रेस्टलेस जिहेतु बिथांखौ आरो मा बुंबावनो ओरै थाङोबा ओरै गाब्र'यो ओरै थाङोबा ओरै गाब्र'यो माने खाफालखौ जाना लानाया बिदिखौनो होनो मुहुर्त समाव बिथाङा दोरोदनानै UPPL आव हाबहैबाय UPPL आव हाबनानै दा ओरैहाय बास्लायफिननो खुनु लामाखौनो मोनाखै ओंखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों बड'लेण्ड बुब्लियाबो मानो बिनि खिबु खारबाय थायो मोनथिया सोरांबानो बिथांजों कन्टेक्ट जालायखायोदां बिथाङाबो हरावनो सिमां नुनानै थाखायो दिनै सोरखौ रायनांगौ टारगेटआ बिना बे साथामानोल' साब्रै बिक्रम आदा कास्टम आदा रन्जय आदा ओमफ्राय प्रहलाद आदा बे साब्रैनि अनगा आरो हाग्रामा महिला रेहात बिथांनि अनगा बिथांना खुनु इस्यु गैला इन्डिभिजुवेलि टारगेट खालाम बे साबा सयजनखौल' बे रायोसै आरो रायजोजों लाब जा लस जा बेहा खुनु बेजों लोब्बा गैखाया बाखि UPPL नि सरकार ভারত অশান্তি বড়োর মাজত শান্তি নাই বড়ো অনাবৰৰ পৰিৱেশ বিভিন্ন জনগোষ্ঠীৰ মাজত এটা হিংসাত্মক পৰিৱেশ আছিলে আৰু সেই পৰিৱেশত আমাৰ মাসকল আমাৰ বাইদেউসকল আমাৰ শিশুসকল আমাৰ খেতিয়কসকল আমাৰ শিক্ষাগুৰুসকল আমাৰ ব্যৱসায়ী গোষ্ঠীৰ সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজে এই পৰিৱেশত যথেষ্ট কষ্ট পাইছিলে बा UPPL नि दैदेनगिरिफ्रा मा राव बाहायो फारसेथिंहाय BPF खौ ST फायखारि बेफारि होननानै बुङो खिन्थु आङो मोनसे खोथा रायजो नोंथांमोननो फोरमायनो लुगैयो 5 बोसोरावलायनो बिराद गोजोन फैदोंमोन माबोरैहाय फैदों मिथिगौना 26था जनगोष्ठीखौ लानानै बिथांमोना मोनसे मा होनो बेखौ गोजोन बिटिआर बानायदोंमोन जाहैदों दा बे गोजोन बिटिआर 26था जनगोष्ठीफोरखौ लानानै ओरैबायदि खर' फेदेरनानै दोनबाय सायाव थिखोहरनानै दानाबा बोख्लायनो गोब्राब जाबाय दा गावसोर किक आउट जालांनानै दिनै ओरैबायदि गन्थं हाजानाय बायदि मोनदों माने निरुपायथार आरो एबसु माहारियारि आफादखौ लाफानानै ओरैबायदि कमप्रमाइज खालामबाय बेलेग जाथि जनगोष्ठीफोरजों समान मर्यादा होबायनो दाना खहाया सोरनि जाखो बेहाय थांखांनाय समफोरखौ बिथांमोना रायखांबाय थायो जे BTC आव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे समाव मा जाथाय जायामोन दावराव दावसि बुलाय सुलाय बायदिसिना माने गरम थासारि मोनसे होननानै बिथांमोना गुबुनफोरनो इनफरमेशनखौ हरो दा बिदिब्ला मा जाखो बिथांमोना माखासे जे सेक्रिफाइस खालामनाय जायनि थाखाय बर'फ्रा एथ' गोलाव सम आन्दोलन खालामबोनानै जुदि 26था जनगोष्ठीजों समान फिथाइखौ राननानै जानांगौब्ला अफिसियेल रेकर्ड मथेथ' 5000 बेसेबांबाल'सो दिन्थिदों खिन्थु बेनि डाबल
जे जोंनि बर'नि थै गारनानै बेखिनि मोनथाम सुक्तिया जालांबाय। बेनि फिथाइखौ 26था जनगोष्ठीफोरनो जाहोनायनि थांखि लानानै प्रमद बर'आ डिवाइड आसाम 50-50 नि स्ल'गान होनानै जे रायजो राजाफोरखौ ओरैबायदि थगायनानै दोनबाय, बे खोथाखौ रोखा मोनथिबाय रायजोफ्रा। जायनि उनावनो नैबे 2025 नि जि मेन्डेट, एकदम थिगानो जादों, बे 100% राइट। आरो मोनसे डिमान्ड खालामोब्ला, आन्दलन खालामोब्ला, जोंनि मोनथायनि थाखाय जोङो नांनाय समावहाय जाखिनि खहा जाबोदों बे ओरैनो जायाखै। सोरजों जुजिदों जोङो? बे 26था जनगोष्ठी होनबाय थायोना, जों दिनै सोरजों जुजिदोंमोन? बिथांमोना जे मोनसे गोजोन अब्लाथ' जोङो बै समनिफ्रायनो आन्दलन खालामालाबासिनो, निजेनि मोनथायनि थाखाय नाङालाबासिनो जुदि बेबायदि कमप्रमाइसजोंनो सोलिबोबाय थानायमोनब्लाथ' जोंनि गेजेराव दिनै बै बिर जोहोलावफोरा, बै नखरफोरा, बै मुंख्लंफोरा दिनै बेफोरबायदि जोंनि गेजेरनि जोंनिफ्राय जानगाराव थानांगौनि दरखार गैयामोन। एथ' सेक्रिफाइस खालामनो दरखार गैयामोन। स' इस्युआ जोबोद सिम्पल। बिथांमोना जिबायदि बाथ्रा बुङो, एक्चुअलि बिथांमोनासो फायखारि नामा सन्देह जाना फैयो। जिहेतु बिथांमोना पलिटिक्स भट बिनो थाखाय जाबायदि कमप्रमाइस खालामबोयो, 26था जनगोष्ठीखौ आच्छा माबोरैहाय बुरखायना दोनदों? माबोरै बुरखायगोन? जिहेतु दिनै माखासे फिसा बे एक्सिडेन्टेलि माने जालांनाय जाब्रबथायफोरखौ लानानै बिथांमोना मोनसे गिदिर पलिटिकेल इस्यु बानायनो सानदों। थांनाय आङो कारिगावनि केसखौनो लानोसै। बर'जों सान्थालनि गेजेरावहाय मोनसे क्लेश जालायनाय, जेनेबा बेखौ लानानै बिथांमोना मोनसे पलिटिकेल गेम गेलेबाय दानाबा आरोबाव। BTC-आवलायनो नै फिन खनसे BPF सरकार फैनाय लोगो लोगो असान्थिया जाबाय। आरो बेफोरबायदि इनसिडेन्टआ जालाङो आरो जाबावगोन। एक्सिडेन्टसो नालाय, मला मा समाव मा जायो रावबो हमनानै मोना। आरो बेखौ लानानै पलिटिकेल इस्यु खालामनाय लोगो लोगो सोरनि फारसे आसि थुगोन बिसोरो? दिनै क्लेशआ सोरजों जादोंमोन? दिनै UPPLआ सोरनि फारसे आसि थुगोन? दिनै बिथांमोना सोरनि फारसे एन्टि जानानै खोथा बुंखो बिदिब्ला? दिनै बिदि बेलायावहाय पलिटिकेलि आं सानो बे मेटारावहाय बिथांमोना आखाइ होआबानो साबसिन। माहारियारि संगठनफोर दङ, बायदि दल संगठन दङ, अर्गेनाइजेसन दङ, जोंनि बर'नि थाखाय सिन्था खालामग्रा संगठनफोर दङ। बिथांमोना हेन्डेल खालामगौमोन ना। बेखौ पलिटिकेलि लांनानै आरोबाव मोनसे दुंहाव थासारि खालामनायनि सेस्टाखौ दा सोर खालामखो रायजोफोर? नङा होमबा? बेलाफारसेथिं सरकाराबो जोंनिनो जाहैबाय, रिजनेल पार्टी, जोंनिनो बर'नि दैदेनगिरिफोरा दैदेनजानाय पार्टी UPPL-बाबो बेनो दे। दा आसि थुदों UPPL-आ सोरखौहाय? इन्सिडेन्टआ जादों सोरजोंहाय? दिनै गावजों गाव आसि थुलायनानै निजेनिया खस्थ' खालामनानै हालेवनानै गायनानै फुनानै बाख्रियाव माइया सोनानै दोनबाय, दानाबा नै रानदोनो। 26था जनगोष्ठीखौ लाफानानै मोनसे गोजोन बिटिआर दादोंमोननो, दा बेफोरबायदि राननांसिगौ जाहैबाय। अब्ला मा घन्टानोथो होमबालाय आन्दलन खालामखो? जुदि नोंहा नोंनि थाखाय एसेबो सार्थ गैयाब्ला, सोरजों नांखो, मानि थाखाय नांखो, मानो हाजार जिउ खोमालांनो गोनां जाखो? दा बेफोर खोथाखौ बै रंगुल बायदि रसगुल्ला मोनजायैनि गाबग्रा बेक्तिफोरा बुजिनाय नङा। सोरांबानो सोरबा सासेखौ टारगेट लानानै बेसलेस, पइन्टलेस, इस्युलेस नंखाय बांखाय खोथाखौ लानानै मेडिया एटेनसन मोननो थाखाय आबुल थाबुल खोथा बुंलाबाय थानाय, बेजों मा लाब जागोन? सोरबाया टफि गाननानै टफि खुवा होननानै समायखिरा लालायो, माबा
सोरनिबा गारियाव फैनानैहाय एक्सिडेन्ट जानानै थैगोन आं होनना बुंलायनाय बाथ्राया दा बेफोर मा राव फागुन दाननि माबा बोथोरावहाय बोरैबा खन्थाइ आवरायथारदोंमोन बैफोरबायदि व्यक्तिफोरना बिथांमोननि माइन्डसेटआ माबायदि बिथांमोननि साननाय हनाया माबायदि बिथांमोननि बुंनाय रावजोंनो बिथांमोननि जाखिनि माने नङिखौबो नंगौ नाला बुंसा खोथा बुंलाबायनाय समखिनिखौ बोरै बारग'होनो हागोन बेखौल' सिन्था खालामनानै फैनाय बिदिजों जों मा आसा खालामगोन दिनै बिथांमोना 5 बोसोराव जाबायदि कमप्रमाइसजों सोलिबोबाय बिथांमोननि माखासे मावनो सानदोंमोनब्लाबो मावनो हायै खामानिया दिनै नैबे दान मोनब्रैनि गेजेरावनो माबे एंगलजों दिनै खामानिखौ सालायगासिनो दङ बोरैहाय जितु बिटिआर सुक्तिया मोनसे डेभेलपमेन्टेल एग्रिमेन्ट पेकेज होननानै आं सानो बैफोर पेकेजखौबो बिथांमोना लाबोजोबनो हायाखैमोन बे एग्रिमेन्टनि थ्रुयै जाखिनि डेभेलपमेन्टेल माखासे खामानि जानो गोनांमोन बेफोर आद्रा थानायखौ बोरै सम थासेयाव आदायना लानो हागोन बेखौ खिन्थु हाग्रा महिलार सारा मोजाङै रोंगौ दा बेवहाय जोंहा लस दं नामा दिनै जाबायदि स्पिडआव माखासे इनफ्रास्ट्राक्चारफ्रा जानो थांगासिनो दं बेफोरखौ मा सुक्तिया खालामबाय ओरैनो जालदाब गारना दोनबाथ' जानाय नङा बेवहाय माखासे गोनां बुस्थु दङ बेखौ जोङो बोरै हायो खायदा बुद्धिजोंहाय लानांगोनब्रा बेयाव बाजानांगौ एख' गैया एबसुआ डिमान्ड खालामदों बिटिआर सुक्तिया आखरे इमप्लिमेन्ट जाजोबनांगौ नोंथांमोना खुगाजों 92% जालांबाय होनना बुंदोंमोन जाजोबाखैबा दिनै सोरबा मावनो आखायाव लादोंबा मस्ट वेलकामसो खालामनांगौ नोंथांमोना दिनै फासि नांनो गोनां केसफोरा दिनै उइथड्र जानानै बिथांमोनखौ दिनै उदां अख्राङाव लाबोनो हादों बेफोरखौ वेलकाम खालाम दिनै रन्जन दैमारि सारनि इस्युखौ लानानै जुदि बैसोर फासि नांनो थांनाय केसआबो जुदि सल्भ जाना फैदोंबा बिथाङा मा बुंदों सोंदों बिथाङा रिप्लाइ होदों जुदि बिसोर जादोंबा रन्जन दैमारिनि केसआबो जालांगोन मानो जाया सानसे नङा सानसे जागोन होननानै बिथाङा बुंदों बेवहाय मा गोरोन्थि दं स' बेनिखायनो रायजो नोंथांमोनाबो बे रंगल बायदि आबुल थाबुल बखिलाबायग्रानि फारसे बारा एटेनसन होनांगौनि गैया नंगौ दासान्दि अपोजिसन हिसाबै UPPLनि गोबांथार IT सेलफोरा एक्टिभ जानानै दङ बिराद गोबां एक्टिभ जानानै दङ माखासे पेज दङ जाय नंखाय बांखाय साउन्ड एडिट फट' एडिट खालामनानैहाय सोरखौबा भाइरेल खालामहरो दले बिटिआर नामा दले बिथा बिटिआर बेफोरबायदि पेज दङ फेक एकाउन्टजों खुलिनाय माखासे पेजफोर दङ जानला मेनला मिस इनफरमेसन शेयार खालामो जाहाथे बेफोरखौ जारा बांद्राय ट्रास्ट खालामा आरो जोंनिया गोबाङानो माने माखासे रं इनफरमेसन हरनायखौबो गोसोआवहाय गद साननानै लायो नोंथारगौ नामा बिदिनो नामा होनना सानना लायो बेफोरबायदि थपनो डिसिसनखौ लाब्रबनाङा सानै हनै मोजां गाज्रिखौ बिजिरग्रोनांगोन दान मोनब्रैल' जादों गोलाव सम दंबावो गोबां चेन्ज नुबावगोन जितु बिथांमोना चेन्जनि स्ल'गान गायबाय थायोमोन चेन्जखौथ' लाबोनो हायासै दिनै सरकारानो चेन्ज जालांबाय दा बेनिखायनो चेन्ज खालामदोंब्ला रायजो राजा नोंथांमोना धैर्य थानांगोन पेशेन्स थानांगोन समजों लोगोसे जोङो मोनफा मोनफा स्टेप बाय स्टेप आवगायलांनांगोन बेसेनोसै दिनैनि थाखाय लोगो बसिगोन नेक्स्ट भिडिअ' डेल इनस्टिट्युट बाय